दिनैसो पासता ओंखाम जागोन ना रायन'आव दे दिनै जानायदो माबायदि मोनजायो ना गोथाव जायोना जाया औ दा जाखाना बुंदोब्रा गिदिरानो जायगायालाय नै खनबेसे खनब्रै आयौ दिनै खनबा लानांगोन दे रायन'निलै बियो मोजां जादों बेनिफ्राय मालामनि केरला फान्थाव नाग्रा बेनिफ्राय थास' लाब्रा दालि मा पापर बेनिफ्राय मालामनि केरला गोखा फान्थाव फ्राय लगे दे थास'दो ना दे पापर जानांसिगोन ना मोजां जालै अमा बेदर ना औ दे नोंलाय खनबेसे लानो हागोन नोंलाय खनथाम ओइ तेरिगा खनब्रै बुंदोंमोन ना दहाय आरो खनसे लागोन जायाखैलै ना लानाया खनबेसे जाखो जाबाय नै खनसेल' जाबाय बेनो जाबाय ना सेक्रेटारिया नैलै बेनो जोंना जोंना लेदारानि दासोरै फैदों जाबायना मोजां जाबायना जाबाय जानायालाय ओरैनो जाबाय अमा बेदर ओमफ्राय थास'जों ना गोरान sangkai sekali. hwsabbai guysno bisu pari Rainoyao da thap interna ba itu kan गावहा बांसिन जाबाय बेदरखौ नोंनो केकजों थगायसिगोन बेदराथ' जों जाबाय केकजों थगायनोसै नोंखौ ओंखामबो जाहोबावला नोंखौ 100 टाकानि केक लाबोगोन Para ho, 16-17 po,